tikadar जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला बदनाम जा आइफन लानो गोसोब्ला भाइराल जा आदा आदा होनलायगोन फरचुनाराव गाखोगोन गौहाटियाव जाहैगोन सिनेमा शुटिं लाहैगोन हटेलाव जाहैगोन बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला tikadar जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा फुटबलाव लेंहरगोन दारागावआव लेंहरगोन आजिखालि गेमसेनो 20 थाखा होयो जोंनो 10 थाखाल' होयो माने जोंनि समाजा मा लामाजों थांगासिनो दं बेखौ नोंथांमोननि गेजेरावनो दहाय फैलामोन फैनानै थांबाय बिथांमोननावसो सोंनांसिगोन बेखौ मा जानानै दं सिस्टेमा फुटबलाव लेंहरगोन दारागावआव लेंहरगोन आबौ आबौ होनलायगोन दुखानदारफोरजों लोगो हमलायगोन बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार लालायलायगोन बङाइगावआव बेरायगोन गौहाटियाव थाहैगोन इक'लेन्डआव दुगैगोन अय' हटेलाव थाहैगोन अय' माने माखौ होनो मिथिगौ जानो हागौ जोंना बिमा माहारिफ्रा मिथिया सोरबा सोरबा आंनि बिखुनजो जानायफोरजों अय' माने सेंग्रा सिख्ला सानैजों ज' थानो मोननाय हटेल हाबा जायागारा बेखौ होनो अय' माखौ गाज्रि मोननो नाङा समाजाव बेनो सोलिगासिनो दङ इक'लेन्डआव दुगैगोन अय' हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला tikadar जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला केमसि बादि जा आइफन लानो गोसोब्ला केमसि बादि जा आं दाना मेथाइफोरखौ बारा खनसेनो खनलांबाय रायलाय खनलांनो लुगैथारमानि आं समाजनि बाथ्राखौ बुंहोला दाना दोननाय नेमखौ रावबो मानिला सायथोनो रोङै जादों जायगायावनो बमब्रायदों हिनजाव थोनो रोङै जादों नङा बड'लेण्ड रादाब मा निउस चेनेल दं जोंना बर' दा उमुक गामिनि उमुकनि हिन्जावा उमुकजों खारलांबाय साथाम फिसानि बिमा जायो बा उमुक लंफदा उमुकखौ लाना खारबाय होनबाबो बा आच्छा लंफदा माखौ होनो आंथ' बारा बुजियालै माखौ मानो आं खोनाया गाज्रि मोननो हागौ नोंथांमोना नङा बाथ्रायाथ' बेनो ना नङा समाजनि बाथ्राखौ बुंहोला
जायगायावनो गंगायदों हिनजाव थोनो रोङै जादों गुवाहाटियाव लांखारदों बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला बदनाम जा आइफन लानो गोसोब्ला भाइराल जा आदा आदा लायगोन फरचुनाराव गाखोगोन गुवाहाटियाव थाहैगोन सिनेमा शुटिं लाहैगोन हटेलाव थाहैगोन माने बे मा बुस्थु होननानै आंनाव अनेक मानसिया सोंहरो कमेन्टआव नोंथांमोना मिथिनो लुगैयो नामा मा बुस्थु मिथिनो लुगैयो बिराद गाज्रि बुस्थु बे एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला बदनाम जा आइफन लानो गोसोब्ला भाइराल जा थेंक इउ